गुसेंग्राखौ सायनानै लाबाय आं नै लोगोफोर माने गांखौल' गारना लाबाय आरो नै ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ दामानि हगारनो गोसो गैया मानोना बिराद बुंजाबाय रायजाबाय सोरजोंबा साव होजाबाय नालाय आङो लोगोफोर माने सोरजोंबा बुंजाबावबाय आङो नोंनि न'खराव बेबायदि जायोब्ला मा जागौमोन होननानै ओंखायनो माने आंना गोसोआ ओरैबायदि दुरबल जानानै दं सोलाबाखैबो टाइमबो गैया ओमफ्राय आङो दुरबल जानानै दं आरो गोसोफोरा माने ओरै सानो ससियेल मिडियायाव ओंखारबाय जेला मानसिफोरजों बखिजागोनबो रायजागोनबो बुंजागोनबो होननानै ओमफ्राय अब्लाबो लोगोफोर आंहाबोथ' गथ' गथाय दङ नालाय ओंखायनो आंखौ बेबायदि होनो नाङामोन जाय बुंग्रा गावबो साननांगौ आंखौ बेफोरबायदि होनो नाङा आरो आंथ' बेखौ एथ' गाज्रि होननानै बुङाखै आं खालि मिनिदोंसोमोनल' ओमफ्राय आं ओंखायनो बिराद